लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे जोबोद गोनांथार भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ दानालासिनो फारि फारि नायलांबाय था आरो लोगोसे नोंथांमोना जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान नायसनदोंबा अन्नानै जोंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलावबो क्लिक खालामनानै अलाव होनानै ला, जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ नोंथांमोना नुबाय थानो मोनो। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। जाय आइजोफोरनाव जिर' बेलेन्स एकाउन्ट एबा जनधन एकाउन्ट दं बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। आं नोंथांमोननो सिगांनो खोन्थाखादोंमोन जाय आइजोफोरनियाव जनधन एकाउन्ट एबा जिर' बेलेन्स दं बिथांमोना मास मोनथामसिम 500 फ्रि मोनबाय थागोन। नोंथांमोना एप्रिल मासनिखौ मोनखांखाबाय जानो हागौ, नोंथांमोना दा मे मासनिखौ मोनसिगोन। नोंथांमोना माब्ला मोनगोन, सोरनि एकाउन्टआव माब्ला हाबगोन, आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासिनो फारि फारि नायलांबाय था। बे जनधननि एकाउन्ट 500आ मास मोनथाम हाबबाय थागोन। बियो हिनजावफोरनि आइजोफोरनि एकाउन्टआवल' हाबगोन। बियो सोरबा हौवाफोरनियावबो हाबदों, नाथाय बेखौ जोंनि इण्डियान गभर्नमेन्टआ हिनजावफोरनि थाखायल' सोनानै हरदों। जाय आइजोफोरनियाव जनधन एकाउन्ट दं एबा जिर' बेलेन्स एकाउन्ट दं बिथांमोनहाल' बे 500खौ मास मोनथाम फ्रि मोनबाय थागोन। टटेल 1500 मोनगोन। दानिया बे फैसाखौ माब्ला सोरनि एकाउन्टआव सोना हरगोन बेखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोनहा दानालासिनो नायलांबाय था। बियो अफिसियेल नटिफिकेसन, नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। नै बे नटिफिकेसनखौ होदों जोंनि फाइनान्स सार्भिस डिपार्टमेन्टआ होदों। नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। दानिया बेखौ खनसेनो बयनिबो एकाउन्टआव सोनानै हरजोबनो हाया, बेनिखायनो माखासे बिथांमोना माखासे प्लान बानायदों। बे पेकेजखौ नोंथांमोना मोनथिखागौ, प्रधान मन्त्रि गरिब कल्याण पेकेजनि गेजेरजों बेखौ आइजोफोरनि एकाउन्टआवल' नोंथांमोना बेखौ नुखादों। आइजोफोरनि एकाउन्टआवल' मास मोनथाम 500 फ्रि सोना हरबाय थागोन। दानिया बे फैसाया माब्ला हाबगोन नोंथांमोना बेखौ मोनथिनानै लानाया मोजां। जुदि नोंथांनि एकाउन्टआ नोंथाङा नोंथांनि पासबुकआव चेक खालामनांगोन माब्ला सोनानै हरगोन। जुदि नोंथांनि बेंक एकाउन्टआ नोंथांनि बेंकनि लास्ट एकाउन्ट नाम्बारा 0 नङाबा 1 बा नोंथांनि एकाउन्टआव फैसाया हाबगोन 4 मेआव नोंथांनि एकाउन्टआव हाबगोन। 4 मे 2020 माने मानडे समबारनिफ्राय नोंथांमोननि एकाउन्टआव बे फैसाया हाबगोन। जुदि नोंथांनि एकाउन्ट नाम्बारा लास्टआव 0 नङाबा 1 बा दानिया जाय आइजोफोरनि एकाउन्ट जनधन एबा जिर' बेलेन्सनि एकाउन्टआ लास्टआव 2 नङाबा 3 बिथांमोननि एकाउन्टआव हाबगोन। 5 मेआवसो बिथांमोननि एकाउन्टआव हाबगोन। दानिया जाय आइजोफोरनि एकाउन्टआ 4 नङाबा 5 लास्टआव बिनि एकाउन्टआव हाबगोन 6 मेआव। आरो जाय आइजोफोरनि एकाउन्टनि लास्ट नाम्बारा 6 आरो 7 बिथांमोननि एकाउन्टआव बे फैसाया हाबगोन 8 मे माने 8 थारिखआव हाबगोन, मेनि 8 थारिखआव। बेजों लोगोसे आरो लास्टआव जायनि एकाउन्टआ लास्टआव 8 एबा 9 8 आरो 9 बिथांमोननि एकाउन्टआव हाबगोन 11 मेआव बिथांमोननि एकाउन्टआव हाबगोन। गासिबो फैसा सोना हरनाया 11 मेआव क्लियार जागोन। नोंथांमोना गाव गावनि एकाउन्टखौ नायदो, बिनि उनाव नोंथांनि लास्ट एकाउन्टआ मा बेखौ चेक खालामदो। बेयाव नोंथांमोननि लास्ट एकाउन्ट नाम्बारजोंसो सोनानै हरगोन। जुदि नोंथांनि 001 बा लास्टआव नोंथांनि फैसाया 4 मेआव हाबगोन। बेबायदिनो नोंथांमोना बेयाव नुखाबाय, आं खोन्थाखाबाय। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। बेजों लोगोसे नोंथांमोना बेखौ नोंथांनि जायखिजाया कास्टमार सार्भिस सेन्टार नङाबा एटिएम कार्डजों नोंथाङा रुपे जनधन एकाउन्टखौ जाय बानायदों बिथांमोना रुपे डेबिट कार्ड मोनखायो, नोंथांमोना बेखौ बख'नानै लानो हागोन। जायखिजाया बेंकआवनो नोंथाङा एटिएमजों बख'नानै लानो हागोन। जायखिजाया बेंकनि एटिएमावनो माने बेयाव दस्रा बेंकआव फैसा बख'बाबो चार्ज लाखाया। दा जुननि 30सिम दस्रा बेंकनि एटिएमाव फैसा बख'बाबो दा चार्ज लाया। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा सोंहरदो आरो नोंथांमोननि एकाउन्टखौ नायनानै चेक खालामदो। नोंथांमोना बेयाव डेट होनायनि उनाव जुदि नोंथांनिया 8 9 बा लास्टआव नोंथाङा 11 मेआवसो हाबगोन, नोंथाङा 12 थारिखफ्राव बख'नानै लायबानो जाबाय। गभर्नमेन्टनि गाइडलाइनफोर बायदि बख'नो थिनदों, नोंथांमोना बेयाव नुखागोन। बेयाव बेबायदि लिरनाय दं, बेखौ गोलावद्राय जागोन भिडिअआ, ओंखायनो आं बेखौ फरायथिलायला। आरो नेक्स्टआव नोंथांमोना बेखौ जुनाव लास्ट मोनगोन आरो जुन मासाव नोंथांमोना जाय बेखौ मोनगोन जुन मासाव मोनबावगोन। जुदि नोंथांमोना जनधन एकाउन्टखौ दासिमबो खुलियाखैबा खुलिनो हागोन। बेखौ बोरै खुलियो आं भिडिअ खालामखानाय दं, नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ मोनखागोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। बेखौ जायखिजाया बेंकआवनो खुलिजायो। नोंथांमोना भिडिअखौ नायदो। नोंथांमोना हागौमानि भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो नोंथांमोना बिनि सोमोन्दै मोनथिगोन ना मोनथिया एबा नोंथांमोना मोनफेरगोन ना मोनफेराखै नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों खोन्थाहर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामलांदो आरो नोंथांमोना हायोबा शेयार खालामनानै हो। दिनैनि भिडिअसिम थेंक इउ। नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो लोगो मोनगोन। थेंक इउ।